एनडिपिनि जेंना होननानै बुंब्लाथ' जेबो जेंना गैया मोनफ्रोमखौबो जों गभर्नमेन्टनि सायाव सोनारजोबनो हाया आरो मोनफ्रोमबो बुस्थुखौबो जों राजखान्थि गेलेजोबनो हाया गिबियाव ओरैबायदि मानसि ग्रुप गैया बा हारि गैया राजखान्थिजों खौसेथि लाबोनो हानाय अननानैसो नोंखौ फन हरदां नाबा नोंखौ डाइरेक्ट एरेस्ट खालामनो हायो जेराव नोङो पार्टिनि मानसि होननानैसो नोंखौ अननानै दोनदों आं दा सोर बुंदों फेरेंगाव पावार गैया दिल्लीनिफ्राय डाइरेक्ट दंफां सिखावफोरखौ हमनांगौ बन्द खालायनांगौ आसामनि चिफ मिनिस्टारा बिटिसि बिटिआरआव खबर हराखै डाइरेक्ट आसामनिफ्राय दिल्लीयाव डाइरेक्ट प्रमद बर' सारा खबरखौ आजावनानै लाबाय फनखौ रिसिभ खालामबाय दिल्लीनिफ्रायसो डाइरेक्ट फेरेंगानो हागोन ना हाया एक्स एनडिपिफोरनि केसखौ जोबथेसालियाव थाग्राफोरखौ उदां खालायनो आसामनि चिफ मिनिस्टारनो फन हरनो हागोन ना हाया पावारखौ दङबा प्रमद बर'आनो जा फेरेंगायानो जा फन हर रायजो राजाफोरनो फन हरनानै डियर नब्ला सारखौ लानानै सिनियर जुनियर माला उदां जागोन एक्स एनडिपिफोरनि केसा माला जोबस्रांगोन जायफोर आगोमा जिउखौ हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय न'खराव सासे साख्रिया माला जागोन फन हरनो हागोन ना हाया दाथ' बहुत गोजौसिम थांदों चिफ मिनिस्टारनिसिम चिफ मिनिस्टारा चिफखौ मैया हरदों चिफआ मैया दिल्लीनिफ्राय आंखौ अर्डार हरदों लाइन जायोना सार नोंनि मानसियानोथ' सोर बिसोरो लाइन जाग्राया नोंनि मानसिफ्रानो जायोना सार दिल्ली साइड ना दिल्ली साइडनिया आंल' दुखु मोननाय नङा बेखौ बर' हारियानो दुखु मोनदों आरो साफ्रोमबो एक्स एनडिपि वर्कारानो दुखु मोनदों अब्लाबो जोङो मालाबाबो जेना बिथाङा बर' हारिनि सासे हिर' हिसाबै जों बिथांखौ आरो बिथांनि लोगोफोरखौ जेरावहाय जों सुक्ति खालामबाय होननानै जों दलरै जिरायना थाया जोङो गुबुन मोनसे स्टेप गोजौ थाखोआव खारनानै आयेननि सिङावनो थानानै जों बिथांखौ माबोरै बख'नो हागोन बेनि थाखाय सरकारावनो बा जों मोनफ्रोमबो बर' आफादफोरानो ज' जानानै सावरायनायनि बेबस्थाखौ जों खालामगोन बेखौ आंनि बेक्तिगत मोन्दांथिनि गेजेरजों बुंनो नागिरदों जे सान्तिखौ लुबैनानै हाजार बोसोर बर' हारिया सान्तिखौ लुबैग्रा मोनसे हारिखामोन आरो दिनै सान्तिखौ लुबैनानै सान्ति सुक्तिखौ जों खालामदोंमोन खिन्थु सान्ति सुक्ति खालामसेयावबो आयेना दिनै भारतनि संबिजित बायदियै आयेना बिथांमोनखौ दिनै निमाहा होआखिसै दाना जोंनि जा मिजिं बे मिजिंखौ आं बेक्तिगत भाबै फैमाल जानाय बायदि मोनदों राजखान्थिनि बेवहाय सायख्लुमबो थायो गतिके राजखान्थिनि सायख्लुमनि गेजेरजों जेरावहाय जोंनि सरकारा जोंनि इउपिपिएल दोलोआ स्टेटआवबो सापर्ट दङ सेन्ट्रेलावबो सापर्ट दं आरो जोंनि काउन्सिलनि बेरेखा दोलो बिपिआबो जेराव स्टेटआव इनडाइरेक्टलि सापर्ट दंखायो गतिके जथायै जों बेखौ सावरायनायनि मोनसे हाबाफारि लानाया गाहाम होननानै आं सानदों आरो बेरेखा हान्जाफोरजोंबो जों सावरायनायनि गेजेरजों जोङो माबायदि लामा बहननो हायो जों राजखान्थि गेलेनायनि सम नङा जौगानाय लाबोनायनिसो सम बेरेखा हान्जाया राजखान्थि गेलेनो नागिरदोंबा जोंहा बेयाव बुंनांगौ नङा खिन्थु बेरेखा हान्जानि खामानियाबो दिनैनि दिनाव राजखान्थि गेलेनायनि नङा माबोरै सरकारा गोरोन्थि मावदों मावाखै बेखौ आसि सुनानै मोजां खामानिजों माबोरै आवगायलांगोन बेखौ मावनो लामा दिन्थिनायासो बेरेखा हान्जानि दायित्व सोर बुंदों फेरेंगाव पावार गैया चिफ मिनिस्टारनिफ्राय डाइरेक्ट पावार हागोन ना हाया आसामनि चिफ मिनिस्टारनाव प्रमद बर' आरो फेरेंगाया डाइरेक्ट फन हरनो हागोन ना हाया सोर बुंदों फेरेंगाव पावार गैया सोर बुंदों दिल्लीनिफ्राय डाइरेक्ट दंफां सिखावफोरखौ हमनो दंफां सिखावफोरखौ बन्द खालायनो आसामनि चिफ मिनिस्टारा बिटिसि बिटिआरआव रावनोबो खबर हराखै गोदान भिडिअ नङा माखासे गारबोनाय समनि भिडिअ माखासे समनि भिडिअखौ आं आरो होफिननो गोनां जादों सम जोंनि बर' माहारिनि गेजेराव बिटिसिनि चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट जोबोद रायजो राजाफ्रा खस्थ' मोनबाय थायो मालाबा मोसौ लायनो थांनायाव दंफां सिखाव होननानै बुनानै हरनाय मालाबा बन गोरान अर सायनो थाखाय बन गोरान लायनो थांबाबो दंफां सिखाव होननानै गावथार जानाय मोसौ गोमाबाबो हाग्रा बारियाव नागिरनो थांनो हाया सोरनि पावार
फेरेंगानि पावार नंगौना नङा? आसामनि चिफ मिनिस्टारा डाइरेक्ट दिल्लीयाव फन हरबाय, दिल्लीनिफ्राय डाइरेक्ट प्रमद बर'आ फेरेंगानो खबर हरबाय, थाबैनो बन्द जानांगौ, हमनांगौ। नाङा जाय दंफां सिखाव जोंनि हान्जानिनो कनसिडार फेरेंगानि खुगानिफ्राय कनसिडार। सम सम रायजो राजाफ्रा फोरमायो, जायफोर दंफां फालांगि, जायफोर दंफां सिखाव, जायफोर दानि गोहो खुंथायाव थानाय, बिथांमोननिनो आखाइ, बिथांमोननिनो मानसि। कल रेकर्डआव आरो आं मानो माखासे गारबोनाय समनि भिडिअखौ होनो गोनां जादों? हागोन ना हाया? प्रमद बर' आरो फेरेंगा दंफां सिखावखौ आसामनि चिफ मिनिस्टारा प्रमद बर'नो डाइरेक्ट फन हरनो हायोबा, डाइरेक्ट एक्सन लानो हायोबा, फेरेंगाया एक्स एनडिपिफोरनि केसखौ जोबथेसालियाव थाग्राफोरनि उदांनि, आबसुनि सोमावसारनाय, बेलटिनि सोमावसारनाय, एनडिपिनि सोमावसारनाय, गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय, न'खराव सासे साख्रिया बोरो फन हरनो हागोन ना हाया? डिआर नाब्ला सारखौ लानानै सिनियर जुनियर माला उदां जागोन, एक्स एनडिपिफोरनि केसा माला जोबस्रांगोन, फन हरनो हागोन ना हाया? फन हरनो हागोन ना हाया? जोंनि बर' माहारिनि गेजेराव फेरेंगाखौ पावार गैया होनना बुंबाय थायो, पावार दं। आसामनि चिफ मिनिस्टारा बिटिसि बिटिआरनि जायफोर गोहो खुंथायाव दं, बिथांमोननो खबर हराखै। डाइरेक्ट आसामनिफ्राय दिल्लीयाव डाइरेक्ट खबरखौ प्रमद बर' सारा दिल्लीयावसो रिसिभ खालामदों। दिल्लीयावसो खबरखौ नाजावनानै दिल्लीनिफ्राय डाइरेक्ट आरो इउटार्न प्रमद बर' सारा फेरेंगाखौ, दंफां सिखावफोरखौ हमनांगौ, बन्द खालायनांगौ। मा खालामनो? जायफोर बिथांमोना दंफां सिखाव, दंफां मावग्रा, दानि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोननिनो हान्जा। मा खालामनो? कनसिडार। रायजो राजाफ्रा मोसौ गोमाबाबो हाग्रा बारियाव नागिरनो थांबा दंफां सिखाव जायो। गोजां बोथोराव दंफां गोरान बा दंफां दालाइफोरखौ खननानै अर सायनो थाखाय लाबोबाबो दंफां सिखाव जायो। दायनिगिरिया जायफोर राजानि न'खरावनो दं, जायफोर दंफां सिखाव, जायफोर दंफां फालांगि मावग्रा राजानि न'खरावनो दं। नाथाय रायजो राजाफ्रा मोसौ गोमाबाबो हाग्रा बारियाव नागिरनो थांबा दंफां सिखाव जायो। गोजां बोथोराव अर सायनो थाखाय दंफां दालाइ गोरानखौ लायबाबो दंफां सिखाव जायो। दायनिगिरिया बर' माहारिनि रायजो राजाफोरखौनो खालायबाय। जायफोर सिखावफ्रा राजानि न'खरावनो दं, नंगौ नङा? मा खालामनांगौ जाखो दालाय? केसाथ' बहुत गोजौसिम थांदों चिफ मिनिस्टारनिसिम। चिफ मिनिस्टारा चिफखौ मैया हरदों, चिफआ मैया दिल्लीनिफ्राय आंखौ अर्डार हरदों। जायोना सार नोंनि मानसियानोथ'? सोर बिसोरो लेन जाग्राया? नोंनि मानसिफ्रानो जायोना सार? दिल्ली साइड ना? दिल्ली साइडनिया? आरो लाइन जायाबालाय मोरैथो दंफां मावनो हानांगौ जाखो? आरो लाइन जाग्रायानो जुदि हमग्रायानो जुदि लाइन जायोबालाय मावग्रायालाय मावखागोन नोंखा। थिग दं, नोंथ' मावो होननानै प्रमान होना लाबाय होनबालाय नामा? आंथ' प्रमानानो होनांगौ जाहैबाय सार। आंथ' एखमबा गोबावजों खनसे लानानै थाङो, थांनायाथ' थाङा नङा। उफायबो गैया सार, जोङो दा गैयै मानसि माखौ जानो। गैयै होनबा जे नोंसोरो एखेबारे रायमना नेसनेल पार्कखौ फोजोबस्रांगोन बे नामा? आच्छा नों गारनो ना गारा बेखौल' बुंदो आंनो, लास्ट खोन्था बुंदो। जायखिजाया सार जों मावला, साबसे 2 नाम्बार मावग्रा दङ सार, आं बेखौ लानानै थांजोबनोसै सारनिसिम। लानानै फै। गासिखौबो लानानै थांजोबनोसै सारा। माबा 2 नाम्बार मावग्राफोरनो माबा मोनसे हरबानो जाबाय। मा हरनो आं बिसोरनो? खामानिफोर हरबानो जाबाय। आं बेफोरबायदि अल्टारनेटिभ ब्लेकमेलिंखौ हाया। उफायबो गैला आरो नोङो। लिस्टआ आंनाव दंफैखायो दै, नों खिन्थु नाम्बार 1आव दं। अननानैसो नोंखौ फन हरदां नाबा नोंखौ डाइरेक्ट एरेस्ट खालामनो हायो। जेराव नोङो पार्टिनि मानसि होननानैसो नोंखौ अननानै दोनदों आं दा।